खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म आंनि एसबि बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनाय थाबाय बे चेनेलनि गेजेरजों सानफ्रोमबो सानसेयारि गोनां खौरांफोरखौ फोसावनाय जायो नोंथाङा दासिमबो बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा सानफ्रोमबो सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो नोंथांनाव गिबिसिन खौराङा सौहैयो थुदो बिदिब्ला दिनैनि खौरांखौ जागायजेननोसै चिरांनि बिजनियाव एबसुनि सायाव गाज्रियै गाग्लोबदों एबसुनि सानै सोद्रोमाखौ बुनायजों लोगोसे एबसुनि मावख'आव थानाय चेयार टेबोल साइकेल खोरखि दरजा आरो इन्जुरखौ बुफाय बुसि खालामनायखौ फोरमायथिदों बिजनि बर' बाजार दालाय एबसुनि मावख'आव जादों बे गाग्लोबनाय जाथाया एबसुनिफ्राय फोरमायथिनाय बादिब्ला जायनाखि बर' बाजाराव महालया मेला जादों बेयाव लामा जौ लोंनाय आरो बेदर सावनायखौ एबसुआ होबथादोंमोन आरो गोख्रों राहा लादोंमोन बेनिनो खिथेर लानो थाखाय हरनिफ्राय 1 रिंगासो समाव 150निफ्राय 200सो सुबुंफ्रा फैनानै एबसुनि मावख'आव गाग्लोबफैदों होननानै फोरमायथिदों आरो गाग्लोबग्राफोरा एबसुनि सानै मावथिखौ बुनायजों लोगोसे चेयार टेबोल साइकेल खोरखि दरजा आरो इन्जुरखौ बुफाय बुसि खालामलांदों होननानै फोरमायथिदों ओजोंहाय जोखोम जानाय सानै एबसुनि मावथिखौ देहा फाहामसालियावबो थिसननाय जादों आरो बे दायाव दासिम साबाखौ एरेस्ट खालामनाय जाबाय आरो जेसेबां गाग्लोबग्राफोर दङ 100 बा 200 सुबुङानो जायाथों मानो गासैखौबो हमनो थाखाय पुलिसखौ खावलायनाय जादों होननानैबो फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बेनि अनगायैबो गासैबो फुजा मेलायाव जौ फाननाय बेदर सावनानै फाननायखौ गासैबो बन्द खालामनो थाखाय मोनफ्रोमबो फुजा कमिटिखौ खावलायो नङाबा मेला खुंनो थाखाय कमिटिया जि गनायथि मोनदों बेखौ केन्सेल खालामहोनाय जागोन होननानै फोरमायथिदों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फुजानि रंजाबाय थानायनि थासारियावनो दैबाना गवालपारानि दाब जायगायाव गिख्रंथाव दैबानानि महर गिख्रंथाव दैबानाया लामा सामा न' बां गासैबो लोमसावहोदों न' सिङावनो जानजिसेमानि दै जानायखौ नुनो मोननाय जादों ओजोंहाय गिख्रंथाव दैबाना जानाया लामा सामा दालांखौबो बुखारनानै लांदों बेनि अनगायैबो दैमा दैसाफोराव गिख्रंथाव दै देरनायखौ नुदों आरो खाथि खाला हाफोरखौ खुरखानानै लांजोबनायखौ नुनो मोननाय जादों मेघालयानिफ्राय फैनाय दैया गवालपारानि दाब जायगायाव बेबायदिनो मोनानि समाव लोमसाव होफैदों जेरै गवालपारानि कृष्णाय रंजुली माटिया आरो गुबुन जायगायाव दैया लोमसाव फैदों जायनि जाहोनाव हालाय हाफाय जानो गोनां जादों सुबुंफोरा खुनु रोखोमै गावनि जिउखौ रैखा खालामनानै माखासे सुबुंफोरा बोरि जायगायाव बा गोजौ जायगायाव थाहैनो हादों होननानैबो फोरमायथिदों ओजोंहाय दैबानाया हरखाबै लोमसाव फैनायनि थाखाय सुबुंफोरजों लोगोसे जिब जुनार जेरै मोसौ मैसो बोरमा बायदिफ्राबो आलाय सिलाय जानो गोनां जानायखौ फोरमायथिदों दैबानानि जाहोनाव जानाय लोंनाय उन्दुनाय आरो थानाय थिग गैयिखौ फोरमायथिदों भुगिनांनाय सुबुंफोरा बेनिखायनो सरकारा जाहाथे मदद होयो बेनि थाखाय खावलायहरदों दैबानाजों भुगिनांनाय गवालपारानि दाब ओनसोलनि रायजो राजाफोरा दायना बा दायनिनि सन्देहआव सोरखौबा गाग्लोबनाय बा मानसि बुथारनायनिफ्राय नोंथाङाबो सांग्रां जा नङाबा नोंथाङाबो अराय समनि थाखाय जोबथेसालियाव थानांनो हागौ बा जिउ जोबजासे नोंथाङाबो जोबथेसालिनि साजा मोननो हागौ थिग बेबायदिनो चिरांनि डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टनिफ्राय मोनसे राय फोसावदों दायनिनि सन्देहआव बुथारनाय 6 बर' सुबुंफोरखौ जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों मुंफोरा फारियै सोमला बरगयारी उखिल बसुमतारी प्रसेनजित बरगयारी कासिराम बरगयारी रेबेका औवारी आरो गोसोम औवारी 6नि मादाव सानैयानो आइजोफोर गासै दायनिगिरिया 7निमोन 7नि मादाव बिजिरबाय थानायावनो सासेया थैबाय बेनिखायनो 6नि सायाव चिरांनि डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ राय फोसावदों आरो बिथांमोननि सायाव जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि रायखौ फोसावदों थांनाय 2018 मायथाइयावनो भारत भुटान सिमानि रुनिकाटा पुलिस थानानि सिङाव थानाय दक्षिण गावआव जादोंमोन मोनसे जाथाय दायनानि सन्देहआव 45 बोसोर बैसोनि शरद नार्जारिखौ बिसोर 7नि सोद्रोमाफ्रा लांनानै गाज्रि बुग्लिहैदोंमोन बेखौ खौरां मोननायनि उनाव पुलिसआ थांनानै शरद नार्जारिखौ बिसोरनि आखाइनिफ्राय रैखा खालामनानै लाबोदोंमोन आरो देहा फाहामसालि फारसे लाबोदोंमन नाथाय देहा फाहामसालि फारसे लाबोबाय थानाय समावनो शरद नार्जारिया जोबथा हां लादोंमोन बे केसआवनो दा 6नि सायाव चिरांनि डिस्ट्रिक्ट एन्ड सेसन कर्टआ रायखौ फोसावबाय जिउ जोबजासे जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदों बेनिखायनो नोंथांमोन रायजो राजाफ्राबो बेनि सायाव सांग्रां जानाया गाहाम दायनानि सन्देहआव सोरबा सुबुंखौ बुनाय एबा सोरखौबा बुथारनायनिफ्राय नोंथांमोनहा सांग्रां जानो नांगोन नङाब्ला नोंथांमोनहाबो अराय समनि थाखाय जोबथेसालियाव थानायनि साजा मोननो हागौ बिटिसिआव डेभेलपमेन्ट ब्लक दाफिननो थाखाय गभर्नरआ डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दानायखौ लानानै बेनि हेंथा आसाम सोरखारनिसिम लाइजाम लिरहरदोंमोन बिश्वजित दैमारिया जेरावनाखि बिटिसिआवनो गोहो दंखायो बेनिखायनो आसाम सोरखारनिफ्राय डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दायालासे
डेभेलपमेन्ट ब्लक दानो थाखाय जाहाथे BTC-नोनो एंगारनानै होयो बेनि थाखाय लाइजाम लिरहरफिनदोंमोन बिश्वजित दैमारिया। ब्लक डेभेलपमेन्ट दानो थाखाय डिस्ट्रिक्ट लेभेल कमिटि दाफिननायनि हेंथायै बिश्वजित दैमारिया डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम लाइजाम लिरहरफिननायखौ लानानै BTC-नि PNRD बिफाननि गबिन्द चन्द्र बसुमतारीनि गोख्रों सोंखारिनाय। बिश्वजित दैमारिया बेबायदि लाइजाम लिरहरनानै गावखौनो 6 शेड्युलनि सासे स्पेसियलिस्ट गायसननो नाजादों आरो BTC सरकारा गावनि ओनसोलाव डेभेलपमेन्ट ब्लक दाफामनायनि जेबो खामानि मावाखै बेखौसो बिश्वजित दैमारिया दिन्थिनो नाजादों होननानै अजद होयो गबिन्द बसुमतारी बिथाङा। आरो बिश्वजित दैमारिया अजद दैखांनाय बायदि आसाम सरकारा BTC-नि बा काउन्सिलनि कन्स्टिटिउसनेल राइटखौ सिफायाखै आरो आसाम सरकारा सिफायनायबो नङा। रायजो सरकार आरो BTC सरकार बुजिनायनि गेजेरजों खामानिफोरखौ मावगासिनो दं होननानैबो फोरमायथियो गबिन्द बसुमतारी बिथाङा। नाथाय बिश्वजित दैमारिया गावल' BTC-नि सोमोन्दै सानग्रा काउन्सिल सरकारा जेबो मिथिया बा जेबो मावाखै बेबायदि दिन्थिनो नाजादों बेखौ सोंखारियो होननानै बुंथियो गबिन्द बसुमतारीया। लोगोसे फोरमायथिबावदों दि डेभेलपमेन्ट ब्लकखौ दाफामनो थाखाय गभर्नरआ SOP फोसावदोंमोन बे लेखायै BTC सरकारा खामानिखौ मावगासिनो दं होननानै। ओजोंहाय गबिन्द बसुमतारीनि बेफोर बुंनायनि सायाव फिनजाथाय होबावदों बिश्वजित दैमारी बिथाङा गावनि फेसबुक पेजआव लिरदों दि गबिन्द चन्द्र बसुमतारीया जाबायदि आंनि लाइजामनि सायाव अजद दैखांनानै बाथ्रा बुंदों बे बेलायाव आं जेबो दुखु मोनाखै। मानो होननानै बुङोब्ला बिथाङा संबिजिदारि गोहो आरो मावख'आरि खान्थि बेनि सायाव गोदान हिसाबै जानांगौ बुजियाखै। आंनि बुंनाया जाहैबाय बड'लेण्डनो 2003 मायथाइयाव संबिजितखौ सोदांनानै बे गोहोखौ होनाय जादों आरो बे गोहो बायदियै गासैबो जायफोर बिफानफोरखौ BTC-नो होदों बैफोरखौ खामानि मावनायनि सायाव जायखिजाया पलिसि डिसिजनखौ काउन्सिलानो मावनायनि गोहो दं एबा होदों। आसाम एबा मिरु सरकारनिफ्राय माबाफोर दंब्ला बेखौ बिथोन हरनो हायो नाथाय बेखौ मावफुंनाया बड'लेण्ड सरकार एबा अथ'रिटिनि। बिथाङा जायखौ आसाम सरकारजों गोरोबनानै खामानि मावदों होननानै बुंदों आंहा बे बेलायाव बुंनांगौ जेबो गैया। आं रावनिबो बेरेखा नङा एबा सोरखारनिबो। अदेबानि दायो आसाम सरकारा गार्जेन मन्थ्रिखौ मासिगिरि आरो MLA-फोरखौ सोद्रोमा होनानै BTC-नि रावबो CEM, डिपुटि CEM, MCLA-फोरखौ सोद्रोमा दोनाजासे आसाम आयेन आफादनि MLA-फोरखौल' लानानै जा कमिटि बा आफाद आसाम केबिनेटआ दानानै हरदों आं बेखौसो सरकारखौ खावलायदों। बेयो जिहेतु 6 शेड्युल अथ'रिटिनिसो बेयाव आसाम सरकारा कमिटि बा आफाद दानानै जौगाखां खोन्दो दाफिननाय खामानिखौ मावनाङा। मानो होननानै बुङोब्ला 6 शेड्युलआ गावनो अथ'रिटि कमिटि दानाय जा बा अफिसियेलानो जा बेखौ BTC अथ'रिटिया गावनो खालामगोन होननानैबो बुंथिबावो बिथाङा। आरो बिश्वजित दैमारी बिथाङा बेबायदि लाइजाम लिरहरनायनि उनाव आसाम सरकारा गावसोर फोसावनाय नटिफिकेसनखौ बोखांनानै लाफिनबाय होननानैबो फोरमायथिबावदों बिश्वजित दैमारीया। गिख्रंथाव नाव बेलथायनायजों सा 78 सुबुंनि जिउ खहा। नावआव गासै सा 278 दावबायारिफोर दंमोन। नांनायनि बारा सुबुं दैखांनायनि थाखायनो रुगुं मोनहां समावनो नावआ बेलथायदों होननानै फोरमायथिदों। सा 278नि मादाव सा 78आनो जिउ खोमानो गोनां जादों आरो माखासेया खुनुरुखुमै गावगाबागावनि जिउखौ रैखा खालामनो हादों होननानै फोरमायथिदों। आफ्रिकानि डेम'क्रेटिक रिपाब्लिक अफ कंग' हादरनि लेक किवीआव जादों बे नाव बेलथायनाय जाथाया। रिपर्टनि बायदिब्ला बेयाव नाव बेलथायनाय जाथाया जाफ्लेबाय थायो आरो नाव बेलथायनायजों गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जायो। जाहोना जाहैबाय रैखाथिनि नेम निथिखौ जेबो फालिया, नांनायनि बारा नावआव सुबुं दैखाङो आरो लाइफ जेकेट बाहाया, जायनि जाहोनाव नाव बेलथायो आरो नाव बेलथायनायजों गोबां सुबुङानो जिउ खोमानो गोनां जायो होननानै रिपर्टआव मोननाय जादों। मुख्यमन्त्री निजुत मयना बिथांखिखौ मैया बेखेवनानै होनाय जाबाय। आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा गुवाहाटीनिफ्राय मुख्यमन्त्री निजुत मयना बिथांखिखौ बेखेवनानै होदों आरो बिथाङा गुवाहाटीनिफ्राय बे बिथांखिखौ बेखेवनाय लोगो लोगोनो आसामनि दाब दाब जायगायाव फरायसुलिफोरनो चेक राननाय हाबाफारिखौ बानजायदों। जेरै क'क्राझार जिल्लायाव MLA लरेन्स इस्लारि बिथाङा क'क्राझारनि गार्लस कलेजाव गासै 5,704 फरायसुलिफोरनो चेक राननानै होदों। फकिराग्राम कलेजाव MLA रबिराम नार्जारि बिथाङा फरायसुलिफोरनो चेक राननानै होदों। गसाइगावआव MLA जिरन बसुमतारी बिथाङा फरायसुलिफोरनो चेक राननानै होदों। बेबायदिनो आसामनि दाब दाब जायगायाव मुख्यमन्त्री निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों फरायसुलिफोरनो चेक राननानै होदों। मुख्यमन्त्री निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों हायार सेकेन्डारियाव फरायनाय फरायसुलिफ्रा दानफायाव 1,000 राङै मोनगोन, गासै 10 दानाव मोनगोन आरो 10 दानाव गासै 10,000 रां मोननो हागोन। थिग बेबायदिनो डिग्रियाव मुं थिसननाय फरायसुलिफ्रा दानफायाव 1,250 राङै 10 दानाव गासै 12,500 रां मोनगोन आरो पस्ट ग्रेजुएटआव मुं थिसननाय फरायसुलिफ्रा दानफायाव 2,500 राङै 10 दानाव गासै 25,000 रां मोननो हागोन।
फरायसुलिफोरनि फरायनायखौ एंगारनाय आरो खम बैसोआवनो जुलि जानायखौ होबथानो थाखाय आसाम सरकारा बे थांखिखौ लादों। सोरखारि कलेजनि अनगायैबो भेन्चार स्कुल बा कलेजनि फरायसुलिफोरनोबो फैगौ दाननिफ्राय मुख्यमन्त्रि निजुत मयना बिथांखिनि गेजेरजों बे राङारि अनसुंथाइखौ होनाय जागोन होननानैबो फोसावदों आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा। बिटिआरआव फिन हमनो हादों गंसे रिभल्भार आरो बे दायाव 7 सुबुंखौ पुलिसा हमदों। गसाइगावनि सराइबिलाव गंसे इ-रिक्साजों लाबोबाय थानाय थासारियावनो रिभल्भारखौ हमनो हानायजों लोगोसे 7 सुबुंखौ हमनो हादों। हमजानाय 7 सुबुंफोरखौ कासियाबारिनि प्रानजित टुटु, कुसुमबिलनि लखन मार्डि आरो कुसुमबिलनिनो तेरिले सानि मार्डि। पुलिसा दा बिसोर 7खौ हमनानै सोंनाय फिननाय हाबाखौ लागासिनो दं होननानै फोरमायथिदों। आसाम सरकारनि एडिआरि 3rd ग्रेड आनजाद होग्रा बिजाथिफोरनि थाखाय मोनसे फोसावनाय। फैगौ 8 अक्ट'बरनिफ्राय 22 अक्ट'बरनि गेजेराव बिजाथिफोरा OMR शीटखौ डाउनलड खालामनो हागोन आरो 9 अक्ट'बरनि फुंनि 6 रिंगानिफ्राय 3rd ग्रेडनि 4th आरो 5th पेपारनि एन्सार किखौ मोननो हागोन होननानै फोसावदों आसामनि गिबि मन्त्रि बिथाङा। बेनि अनगायैबो एन्सार कियाव गोरोन्थि नुदोंब्ला बिजाथिया 9 अक्ट'बरनिफ्राय 18 अक्ट'बरनि गेजेराव बेखौ चेलेन्ज खालामनो हागोन। नाथाय बेनि थाखाय मोनसे सोंनायाव 500 रां होनो नांगोन। नाथाय जुदि चेलेन्ज खालामनायाव देरहासार जानो हायोबा बे 500 रांखौ मोनफिननो हागोन। नोंथांनि मेगनाव जेंना जादों नामा? जुदि जेंना जादोंब्ला आरो नोंथाङा मेगननि मोजां डक्टर नागिरदोंब्ला नोंथांनि थाखाय मोजां खौरां। बङाइगावनि आइ हस्पिटालाव फैगोन सिनियर आइ स्पेशलिस्ट डक्टर प्रबिन बसुमतारी। बिथाङा एम्स निउ दिल्लीनि बारग' SR, RPC आरो दिल्ली GNCTनि बारग' आइ कनसालटेन्ट। डक्टर प्रबिन बसुमतारीनि अनगायैबो मेगननि डक्टर आशराफुल आलम आरो डक्टर मेघाली शर्माखौबो बङाइगावनि आइ हस्पिटालाव नोंथांमोनहा मोननो हागोन। लोगोसेनो कम्पिउटार पेकनि गेजेरजों केटारेक्ट सार्जारि खालामनो हागोन, जेराव जेबो सानाय गैयालासे, सुथेनाय गैयालासे आरो गोख्रैनो गाहामाव फैफिननायखौ नोंथांमोनहा मोननो हागोन। आबुं थङा जाहैबाय बङाइगाव लवार आसाम हस्पिटालनि उल्था दिगाव बास स्टेन्डनि साखाथियाव। फुंनि 10 रिंगानिफ्राय मोनाबिलि 3 रिंगासिम मेगननि डक्टरखौ मोननो हागोन बे बङाइगावनि आइ हस्पिटालाव। माबाफोर सुलुं लानो गोसो दंबावोबा नोंथांमोनहा 6900949900 बे नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन। गोजोन्थों। खौरांखौ जोबजासे खोनासंनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। गाबोननि सानाव फिन गोदान खौरांजों लोगो मोनफिनगोन। दिनैनि थाखाय गोजोन्थों।